बाख्नायथाव थांखि उदालगुरि जिल्ला बरगुरि फोरोंगिरि आफादनि 24थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफ्रा गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंनि सरकारारि फरायसालियावनो फोरोंथाय होनांगौनि थांखि नाजावो। उदालगुरि जिल्ला बरगुरि फोरोंगिरि आफादा उदालगुरि जिल्ला बरगुरि फोरोंगिरि आफादनि 24थि बोसोरसालिया जथुम्माया उदालगुरि फरायसालिमा अडिटोरियाम हलाव गोजोनै जोबनानै थाङो। बे बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों माखासे गोनांथार थांखिफोरखौ नाजावनानै लायो। मख'जाथावदि बिनिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफ्रा गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंनि सरकारारि फरायसालियावनो फोरोंथाय होनांगौनि थांखियाबो मोनसे गुबुन गुबुन समफोराव बर' बिजोंखौ हमथानानै लाखिनायनि बाथ्रा सावरायनाय लोगो लोगो बर' फोरोंगिरिफ्रा गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंथाय होआ होननानै सुबुं समाजा सावरायनायखौ नोजोर होनानै उदालगुरि जिल्ला बरगुरि फोरोंगिरि आफादा बे थांखिखौ लादों होननानै फोरमायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बरगुरि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि मदन सरगयारि बिथाङा गाहाय बुंथिगिरि महरै उदालगुरि खोन्दो गुदि सोलोंथाइ मावख'गोरा अश्विनी कुमार बर' गुदि सोरां लाइसिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि मिउनिसिपालिटि बर्डनि मासिगिरि राकेश चन्द्र बर' बिथाङा लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेतानि पिटर गोरा खुंग्रा दैमारि आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै उदालगुरि जिल्लानि बरगुरि फोरोंगिरि आफादनि टार्मिनेसन बोसोरसालिया जथुम्मा 24थि बे बोसोरसालिया जथुम्मा 24थियाव जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै मुस्रि गसाइ सरगियारि आरो मुस्रि नमल दैमारिखौ लानानै गोदानै मोनसे मावफुं आफाद दानाय जाबाय। जोंनि बे उदालगुरि जिल्ला बरगुरि फोरोंगिरि आफादा 1974 मायथाइनि 27 सेप्तेम्बराव दाजानाय दासिम 49 बोसोर जाबाय आरो बे 49 बोसोराव जोंनि बे आफादा गासै बर' माहारिनि थाखायनो जोङो खामानि मावबोगासिनो दङ। सोलोंथाइनि जेंनानि बागैबो जोङो खामानि मावबोगासिनो दङ। समाजाव खोमसि फोथायनाय समाजनि जेंना गथ'फ्रा ड्राग्स जानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय दायना फोथायनाय बेफोरबायदि गासै हाबाफारिखौ लानानै जोङो गामि गामि दावबायो आरो एवारनेस प्रग्राम जोङो लायो। जोंनि बे दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि हाबाया अकल गथ'फोरखौ फोरोंनायल' नङा, जोङो गामियाव थांनानै जोङो गाव गावनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव फोरोंनांगौ, जोंनि रावखौ फोथांनानै लाखिनांगौ, अब्लासो जोङो बुहुमाव मिथिजागोन होननानै जोङो एवारनेस प्रग्राम लायो आरो जोंनि बे एवारनेस प्रग्रामाव रायजो राजाया गोबां हेफाजाब होयो आरो जोंखौ बरायो। दिनैबो नैबे जोंनि बे मेलाव गासै 500सो गेदारिं जादों आरो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि मदन चन्द्र सरगियारिया गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। उदालगुरि ब्लकनि बिअ अश्विनी कुमार बर'आबो बिबुंथिगिरि हिसाबै बाहागो लाफैदों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे मेलाव बाहागो लाफैदों। उदालगुरि जिल्ला आबसुनिफ्रायबो जोंनि बे आफादाव बे मेलाव बाहागो लाफैदों आरो उदालगुरि जिल्ला अनसाय बर' आइजो आफादनिफ्रायबो बे मेलाव बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होहैदों आरो गोबां बेसेन गोसा बिबुंथि जोंनि गेजेराव लाखिदों। फोरोंगिरिनि जेंनाया जोबाखै दासिमबो गोबां फरायसालियाव। फोरोंगिरिनि जेंनायाथ' गोबां दङ। दासिम जोंनि बे उदालगुरि जिल्लायाव दुलाराय आसामनि बाथ्राखौ आङो बुंनो थाङाखिसै। उदालगुरि जिल्लायावनो दासिम 150 जन फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दङ।
जायनि थाखाय फोरोंनायनि बेलायाव जोंहा गोबां उसुबिदा जायो। जोंनि गुदि फरायसालियाव क थाखोनिफ्राय 5 थाखोसिम लानानै गासै 30 आयदा दङ साबजेक्ट। बे 30 आयदाखौ सासे फोरोंगिरिया फोरोंनायाव जोङो गोबां उसुबिदा मोनदों। जायनि थाखाय जोङो मोजां सोलोंथाइ गथ'फोरनो होनायाव एसेब्लाबो हेंथा फैदों। जोङो मेम'रेन्डाम होदों जे दासिमबो जाय फरायसालिया सरखारि जायाखै बेखौ नोंथांमोना गोख्रैनो सरखारि खालामनांगौ होननानै जोङो जोंनि आफादनिफ्राय नारसिनदों। मानोना बिटिआर सुक्तियावबो दंखायो 3.6 क्ल'जआव जे जेसेबां बिटिआरनि आन्दाराव दङ बे प्राइभेट हिसाबै बे स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै। बेनिखायनो जोङो बे डिमान्डखौ गोख्रै इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जोङो बिटिआर सरकारखौ नारसिनगासिनो दङ। फरायसानि बिबाङा खमायनायनि सायाव खमायलांदों। बे सरकारि प्राइभेट फरायसालियाव गोबां जानो हमनायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव फरायसालिनि बिबाङा स्टुडेन्टनि बिबाङा खमायबाय नंगौ, सैथो बाथ्रा जोङो गनायनानै लानांगोन। दिनै जोंनि गेजेराव बिहेखे बर' माहारिनि गेजेराव इंलिश सेन्ट्रिक जादों। बिथांमोना इंलिश मिडियामाव फोरोङोब्लाल' गावनि गथ'खौ गोरों होननानै बा रोंगोन होननानै साननानै लायो। बायदिसिना कम्पिटिटिभ एग्जामिनेसनाव गोरलैयैनो बारग'लांगोन। डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS जाहैनो हागोन नैबे फोथायनाय दङ। नाथाय बे बाथ्राया नंखाय। कम्पारेटिभलि जोङो दा नुनो मोनदों बर' मिडियामाव फरायनाय मानसिफ्रानो बांसिन गिदिर बिबानाव गिदिर साख्रि मावनानै दङ बांसिन। बेनिखायनो जोङो बुंदों उदालगुरि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनिफ्राय जोङो गामि गामि हाबनानै बे बिथिङावबो जोङो एवारनेस होदों। गावनि बर' मिडियामावनो फोरों। बर' मिडियामाव फरायनानै गोबां गिदिर मानसि जालांनाय दङ। बेफोर उदाहरनखौ जोङो होदों। बिथांमोनहा अबयसे गनायनानैबो लादों। आरो बेराफारसेथिं बर' फरायसालियाव अनजिमा बांनाया जाहैबाय फोरोंगिरिनि अभाब। बेराफारसेथिङै बर' गामिफ्राव गथ'फोरनि जोनोमनि हारा बहुद खमायलांबाय। आं सानो बे मोननै जाहोननि थाखायनो बिमा बिफाफ्रा इंलिश मिडियामाव फ्राय हरनो गोसो जादों। नाथाय सरासनस्रायै माखासे गार्जेनफोर बा रायजोफ्रा मोनसे अजदखौ दैखांबाय थायो। जाय बर' फरायसालिनि फोरोंगिरिफोर बिथांमोना गाव गावनि गथ'खौ बर' फरायसालियाव फोरोङा, बेसरकारि प्राइभेट इंराजि मिडियाम फरायसालियाव फोरोङो। बेयाव फोरोंगिरिनि बिथांमोनखौ नोंथांमोना मा बुंनो सानगोन? दा बे बिथिङाव जोङो दहायबो जोङो सावरायदों। दहाय फ्लेग हस्टिं खालायनायावबो जोङो बे बाथ्राखौनो आङो रायखांदों। आरो जोंनि दहाय जिथु थान्दै मेल बेवहायबो जोङो बे बाथ्राखौ रायखांदों जे जोङो बर' मिडियामाव गथ'फोरखौ बांहोनांगौब्ला गामिनि गथ'फोरखौ बर' फरायसालियाव फरायहोनांगौब्ला जों सासे फोरोंगिरि जानानै जों गाव गावनि फिसाखौनो बर' मिडियामाव फोरोंनांगौ, फोरोंथारनांगौ। आगोलाव जि जाबाय बे गोरोन्थि हिसाबै जानानै थांबाय। नैबे उननिफ्राय दिनैनिफ्राय जोङो थांखि लानांगौ जे जोङो बर' मिडियामावनो गावनि फिसाखौ फोरोंगोन। बर' मिडियामाव फरायोब्लाबो गथ'फ्रा जे गोरों गोरा जायो, रोंहैयो, बे बाथ्राखौ जोङो रायजो राजानि गेजेराव मेसेज हरनांगोन होननानै जोङो दहाय थांखि लादों। थान्दै मेलनि थान्दै मेलनि गेजेरजों। आरो बिनि गेजेराव अनगायै थान्दै मेलाव मा थांखि लादों? बिनि अनगायै थान्दै मेलाव जोङो बर'नि जेंनाफोर जेरै दहाय एसे आगोलाव जायखौ बुंलांदोंमोन, फोरोंनायजों लोगोसे समाजनि खोमसि फोथायनाय जेंनाफोरखौबो जोङो सुस्रांनांगौ। आरो जोङो खौसेयै थानांगौ। फोरोंगिरिनि खामानिया अखल गथ'फोरखौ फोरोंनायल' नङा, समाजनि गोबां जेंनाफोरखौबो जोङो रायजो राजाजों सावरायलायनानै
सुस्रांनो हायो बे बाथ्राखौबो जोङो थान्दै मेलनि गेजेरजों थांखि लादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसानि गारजेन फरायसा आरो सोरखारनिसिम माबाफोर बिदि मेसेज बा खावलायनाय दिनै आङो नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडिया गेजेरजों सरकारखौ बेखौनो खावलायनो लुबैदों मोनफ्रोमबो बर' गुदि फोरोंगिरियाव फोरोंगिरि थिसननांगौ जाय फरायसालिया दासिमबो 35 बोसोर जालांबाय सरकारि जायाखै मास्टारफोरा रिटायार जानोसो हमबाय बेफोरबायदि फरायसालिखौ सरकारिकरन खालायनांगौ आरो गामिनि रायजो राजा बिथांमोनहा गाव गावनि गथ'खौ बर' मिडियामाव फोरोंनांगौ अकल फोरोंगिरिफोरखौल' दस खालामब्ला जाया फोरोंगिरिया फरायसालियाव थांदोंना थाङाखै बेखौ नोजोर होनाया समाजनिबो खामानि दा बेखौनो आङो रायजो राजानि गेजेराव बुंनो लुगैयो आरो गिबि गिबियावनो आङो बरलेण्ड बुब्लि आरो SM निउसनि जिहेतु जोंनि बर' टिचारनि मोनसे कनफारेन्स जादों बिनि निउस कालेक्ट खालामफैनायखौ आङो आंनिफ्राय गोजोननाय आरो धन्यबाद होनाय थाबाय दा बेयाव फैनानै आं जितु नुबाय जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरबो समस्या दं बे समस्यानि गेजेराव जोङो बोरै स्ट्रागल खालामदों मा खालामदों बोरै मोनसे संगठन नांगौ संगठनखौ फोथांना लाखिनांगोन लोगोसे जोंनि जिथुनिखि स्कुल लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव जेरै समस्या दं बेखौ बोरै फोसाबनो हायो बेखौबो आल'सना बेयाव खालामदों लोगोसे गुबुन गुबुन बोसोराव जितु जादों बेनिफ्राय देग्लाय आङो बहुत मोजां जानाय बायदि नुदों आरो सिस्टेमेटिक नुदों आरो बिदि थायोब्ला जेनेबा जोंनि बे संगठना लोगोसे जोंनि थारमाने बर' मिडियाम स्कुलनि टिचारफोरनि जितु एसोसिएसन आरो बर' टिचार एसोसिएसनफ्रा थांना थागोन होननानै आं सानो सरकार आरो नैबे जे आफाद बे आफादजों माबायदि बिथिङाव समस्याखौ फोसाबनो नागिरदों जेराव जोङो फोरोंगिरिनि आंखाल दं फरायसाफोरा खमायनायनिफ्राय खमायलांदों प्रभिन्सियेलाइज जानो हायाखै गोबां भेन्सार फरायसालि बेफोर खेथ्रआव माबायदि थांखि लागोन दा किसुमान बुस्थु ओरैबायदि जे फोरोंगिरि गैया समस्या दङ बे गैया नङा दंखायो आरो गभर्नमेन्टआ मोनसे सार्भिस रुल बानायदों जे 31नि गोजौब्ला टिचार कम्पालसरि RTE एक्ट मथे होखानांगोनखा आरो 31नि गाहायाव होनांगोन होननानै बुंदों दा थाङै थुङै समस्या जाहैदों जोंनि बर' मिडियामनि बेलायावसो जाहैदों दा आङो एक्सारसाइज खालामनानै बे आंनि ब्लग हिसाबै आं एनालाइस खालामना नायदों नायोब्ला 117 LP स्कुलाव थारमाने 30नि बिल' एनरलमेन्टनि स्कुल दङ दा बे हिसाबाव बेफोराव मास्टर सानैया थानो मोना दा सिंगोल थानांगौ बा मानो 30नि गाहायाव थानो मोनखो बेनि जबाबखौ जों होनांगोन होननानै दाखालि मन्थ्रिया बुंदों लोगोसे आसामिस मिडियामफ्रावबो दङ बिदि समस्या होमबाबो जोंनिख्रुइ बहुत खम आरो बे जिहेतु टिचार एपइन्टमेन्ट जायाखै खम जादों आरो जितु टिचार एपइन्टमेन्ट बे जिहेतु गभर्नमेन्टनि जोंनि लेभेल नङा जे COCजों क्लास थारमाने सार्कोल अफ कनसार्न जितु जोंनि नङा बेखौ टिचार बा जोंनि लेभेलाव जोङो बेखौ खरसाया बे बुस्थुखौ एकदम पुरा गभर्नमेन्ट सायाव डिपेन्ड खालामो आरो जेब्लानाखि फोरोंगिरिया क्लास वाइज हायोबाथ' होनांगौ होयोब्ला जोंनिया सोलोंथाइया प्राइभेट स्कुलनिफ्राय बहुत मोजां जागोन जोंनि फोरोंगिरिफ्रा बहुत एक्टिभ बहुत मोजां ट्रेन टिचार गोजा हिसाबाव जिखिनि जोङो गार्जेननिफ्राय कपार्स मोनाखै बिदिबो मोनाखै बिनि गेजेरावबो स्ट्रागल खालामगासिनो टिचारफोरा आरो सोलोंथाइ होनानै बहुत मोजां मोजां थारमाने बर'नि हाथरखि बहनदों आरो बहनबाय थागोन खिन्थु क्लास वाइज टिचार होनो हायाखै बे बुस्थुआनो जितु सिस्टेम गभर्नमेन्टनि जितुनिखि पलिसि बेयावनो गैया बे हिसाबाव जोङो बुंनोल' हागौ खिन्थु जों जेबो खालामनो हाया बे बुस्थुआ एनरलमेन्टखौ बारायनो माबायदि थांखि लागोन नोंथाङा जिहेतु सासे अफिसारब्लाबो नोंथाङा सासे बर' माहारिनि सासे अफिसार जिहेतु बर'नि जों मिडियामखौ फोथांनोबाथ' एनरलमेन्टआ बारायनांगोन दा बे हिसाबै माबायदि मा थांखि लानानै खामानि मावनो सार दाथ' जोंनिफ्राय जेनेबा हाउस टु हाउस सार्भे जाखायो टिचारफोरखौ जों खालामनो होयो दा सार्भे मथेनो आसलते जिखिनि पपुलेसन थानांगौ गैखालानखा जोनोमखौनो होला सासे बा सानै होयो बेखौबो इंलिश मिडियाम बा UN एकाडेमि बायदिसिनायावसो होखायोखा दा जि साफा सानै रेजेरनानै थालांनाय बेखौसो जोंनियाव फैयो दा बे हिसाबाव जोङो नागिरनानैनो मोनखाया गैखायानोखा ओंखायनो दा सरजाबनाय खोथा बुंदों स्कुलखौ जेनेबा गंनैजों गंथामजों खालामनो नागिरदों ओमफ्राय क्लास्टार अफ मा होनना बुङो सेन्टार अफ एक्सिलेन्स खालामनो नागिरदों गभर्नमेन्टआ दा बेखौ जुदि सापर्ट खालामोब्ला गंब्रै स्कुलखौ ज' खालामनानै 200 जुदि एनरलमेन्ट जायोब्ला बेयाव 2.5 बिगा हा थायोब्ला बेयाव जुदि 8टा क्लास रुम थानांगौ ओमफ्राय गासिबो फेसिलिटि
थारमाने इ क्लासनिफ्राय आदि करे ओमफ्राय मिड डे मिलनि जानो थाखाय रुम थानांगौ हेडमास्टार रुम थानांगौ एसिस्टेन्ट टिचारफोर रुम थानांगौ नैबे खोथाखौ साउथनि जिथुनिखि माबा दं बेखौ लानानै जोंनावबो बे लाबोदों आरो जोंखौ दा खालामनो होदों सारभे बे हिसाबै बे जिथुनिखि बाहायबा सेन्टार अफ एक्सिलेन्स बेखौ जुदि खालामनो हायोब्ला होमबाना जोंनिया आपत्ति खालामलायाबा गंथामजों गंब्रैजों ज' खालामनानै जुदि मोजां क्वालिटि इडुकेसन जुदि जोंनि गथ' गथायनो होनो हायोब्ला बिराद मोजां जायो होनना आं सानो खिन्थु बे आसलते बर' मिडियाम स्कुल बन्द' खालामनाय होननानै बुंगोन हागौ बेलेगा खिन्थु जिहेतु गभर्नमेन्टनि मथे नायनो थाङोब्ला बा जोङो निजे निजे माबाजों ब्रेनजों जुदि नायोब्ला एक्सुवेलि बे बुस्थुखौ मोनसे जायगायाव थागोन गंथाम स्कुलावनो थागोन गोदोबो 20 किल'मिटार 30 किल'मिटार हाग्रा बंग्रा लामा गैयामोन बे समाव फरायदोंमोन खिन्थु दाथ' जिहेतु लामा सामा बिराद मोजां 3 किल'मिटारखौ थांनो हाखायो 2 किल'मिटार थांनो हाखायो दानिया कुनु समस्या गैया खिन्थु दा जों ओरैबायदि जाबाय जे 1 किल'मिटारबो जों दोरनो हाया 1 किल'मिटार नांथारगौ जोंनो स्कुल बे बुस्थुआ साननाया जोंना थानायनि थाखायनो बिथिं गथ'बो गैया स्कुलावबो थांनांगौ जों हगारा रायजोआ बुङो ओमफ्राय गथ'बो गैया बिराद गिदिर समस्यायाव दं खिन्थु बिदि खालामोब्ला जाथियानो सेस जागोन ओंखायनो आं सानो मा बे जिथुनि सेन्टार अफ एक्सिलेन्स बेखौ जुदि खालामोब्ला एकदम गासिबो टिचार जुदि साफिसियेन्ट जुदि थायोब्ला गथ' गथाय साफिसियेन्ट थायोब्ला हाइ फाइ क्वालिटि थायोब्ला लाइब्रेरि रुम थायोब्ला कम्पिउटारनि सिस्टेम जुदि थायोब्ला होमबालाय जोङो बर' मिडियामनि गथ'फोरखौबो थारमाने क्वालिटि इडुकेसन होनो हागोन आं सानो बर' मिडियाम फरायसालिखौ गारनानै प्राइभेट इंराजि मिडियामाव सोनायखौ गोबां नुनो मोनदों दा बेयाव बबेबा नङा बबेबा माबाफोर आंखाल नुजादों नामा बर' मिडियाम फरायसालियाव नोंथाङा मा सानो बे बुस्थुखौथ' जेनेबा गार्जेननि सायाव सोनारो गार्जेननि सेन्टिमेन्टआव सोनारो दा जों जेनेबा टिचारफोराबो बा जोंबो बुङो बहुद बुजायो जिहेथु जोङो जाथि हिसाबै गावनि माबाखौ फोथांना लाखिनांगौ गावनि मिडियामखौ फोथांना लाखिनांगौ बेखौ जों बुंबाबो थारमाने बयबो थारमाने ओरैबायदि साननाया दं जे बुस्थुखौ इंलिस मिडियामाव फरायोब्ला प्राइभेट स्कुलाव फरायोब्ला एखेबारे आङो डाक्टर इन्जिनियार IAS अफिसार जागोन होननानै एसे भुल थारमाने रं कनसेपसन मोनसे दङ ओमफ्राय होनानै बिदि गैयि मानसियाबो मा खालामो इंलिस मिडियामफ्राव होनोसै होनानै क्लास 4, 5 सो दावखोनोसै होना हाला थारमाने आरो जोंनियावनो लाफिनो बे बुस्थुआ मोनसे समस्या दङ खिन्थु जोंनि गेजेराव बे थारमाने मानसिफोरनाव ओरैबायदि मोनसे हाबना दं ट्रेन्ड मोनसे हाबना दं जे बुस्थु इंलिस मिडियामाव फरायबासो मानसि जाहैयो बर' मिडियामाव फरायबा बिमानि रावजों फरायबा जेबो जाहैनो हाया बेखौ सानो दा जिहेतु डिग्रियालागै जुदि बर' मिडियामजों फरायनो हायोब्ला फरिखाबो होनो खाबु होबाय गोदो जेरै मेट्रिक पास जानाय लागै इंलिसाव डाइरेक्ट थाङोमोन बिराद खस्थ' मोनो होननानै बुङो दा जिहेतु सुबिदाखौ होलांगासिनो दं गोजौआलागै आरो गावनि माबाजोंनो फरिखा होनाय जेने कम्पिटिटिभ एग्जामबो होनो हानाय बिदि सुबिदा खालामबाय थादों गतिके बे बुस्थुखौ सोलायोब्ला निस्सय बुस्थु इंलिस मिडियाम बा बेलेगाव थांनाय माबाया आरो जितु सेन्टार अफ एक्सिलेन्स बे जायोब्ला बेखौ जुदि मोजां नुयोब्ला गोजौनि पर्यायावनो फैफिनगोन बायदि आं सानो फोरोंगिरि फरायसानि गार्जेन आरो समाजनिसिम मा मेसेज होनो दाथ' समाजनि मोजां जुदि माबाखौ हास्थायोब्ला सोलोंथायानो खालामनो हागोन बेलेगा रावबो हाखाया दा जोंनि बेकबन होनना बुङो सोलोंथाइखौ आरो बेकबनाव जायफोर दङ बेफोरखौ बिराद खस्थ' खालामो खिन्थु जोंनि पाब्लिकआ जिबायदि सापर्ट होनांगौ बे होयिनि थाखाय बे बुस्थुआ फेलार जायो ओमफ्राय गभर्नमेन्टआबो सोलोंथाइनि बेलायाव नांगौनिख्रुइ बारा थारमाने सिन्था खालामो आरो बहुत सुबिदा होदों मिड डे मिलनिफ्राय फ्रि टेक्सट बुकनिफ्राय इउनिफर्मनिफ्राय गासिबो खरस खालामनानै सुबिदा मोनसेयावबो जोंनिया साननाया दाबो सोलायाखै दा बे हिसाबावनो बेफोरखौ सोलायनांगौ गाव गावनि गथ'खौ जोंनि स्कुलाव हरनांगौ गावनो नोजोर होनांगौ आरो दा जिहेतु अनलाइन सिस्टेम खालामदों एटेन्डेन्सबो स्टुडेन्टआनो जा बा टिचारानो जा कुनु गावबो थगायनो हाया आरो गथ'फोराव स्कुलाव फैनो होननानै बबेबा लामायाव थाखुमानाय बबेबा सिनेमा नायखुमानाय बिदि खालामनो हानाय बेबस्था गैला दा अनलाइन जाथारगोन सोर माला एबसेन्ट दंमोन सानबेसे एबसेन्ट दं बे पुरा ओंखारजोबखागोनखा गतिके बे सिस्टेमाव थांबाय थायोब्ला मोजां जाहैखागोन आरो बै जिथुनिखि रायजोफ्राबो जिथु भुल धारना दं बेबो सोलायहैगोन आरो जोंनि फोरोंगिरिफ्राबो दा जिहेतु डिजिटेल सिस्टेम बेयाव गोदानै मोनदों गोदोनि सिस्टेमाव दंमोन दा गोदान सिस्टेमा एसे खस्थ' बायदि मोनदों खिन्थु दा लासै लासै बे थाङोब्ला इजिनिफ्राय इजिसो मोनगोन आरो बुस्थुखौ कम्पिटिटिभ एग्जाम अल इन्डिया बा वर्ल्डआव जिथु सोलिबाय थादों बेजों जोंबो समान ज' दंफायो बे बुस्थुआ गावनाव भाबाव फैगोन ओमफ्राय आरो बांसिन मावनो मोनसे गोसोआव बोलो मोनगोन होननानै आं सानो सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बाइगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन
नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंका एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। उदालगुरि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरिफोरनि बाख्नायजाथाव थांखि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखि